Hai guys, दिनै आलारि बाथि सावदों फोथाराव। सिगांनिफ्राय नियम दंखायो गतिके मानिनांगौ। बेखौनो आरज गाबनाय थाबाय जे देग्लायनि माइ गायनाय बा माइ बोथोराबो माइफोरा मोजां मोजां जाथों। आंजों लोगोसे गासै संसारनिनो माइ आबादारिफोरा माइफोरा मोजां मोजां जाथों, बेमार आजार जाहाथे जाया, बेखौनो खावलायो गसाइनिसिम। बेयाव आलारि बाथि गय जरासे फाथै जरासे थाइलिर जरासे माइ गाया नों फै फै गायफै। नै रायजोफोर जोंनि फोथारा इदि, जोंनि हाया बिथिं सिदा दंखायो। बै दैमा बारनायावबो दंखायो एसे 1.5 बिगासो। बेयाव गय गायनाय जादों एसे। बे न'नि सिदा सिदानो दंखायो। आरज गाबहरब्रा एसे माइफोरा मोजां जानाय बायदि। बैलाय बाख्रि नामा? बाख्रि बानायनांगोन। रायजोफोर दिनै आं न'आव आलारि बाथि सावबाय, गतिके जोंनि बर' माहारियाव दिनफोरखौबो नायनाय जायो नालाय, मोजां दिन नायनानै आलारि बाथि सावनाय जायो। गतिके जोंहाना दिनै आलारि बाथि सावनाय जाबाय। गतिके रायजोफोर नायबाय था। गतिके खेथि मावनायाबो गोबां खस्थ'थार, गोबां खस्थ' दं। रायजोफोर हालेवगासिनो दं र'। फंबाय बिनानावफोर, बेखायनो मोजां मोजां फरायना लानांगौ फरायनाय टाइमाव। गतिके आबाद मावनायाबो खम नङा, गोबां खस्थ' दं। फरायनानै मोजां मोजां साख्रि लानांगौ। आजिखालि खेथि मावनायाबो खम नङा। सान्दुंआबो गरमथारलै रायजोफोर।
रायजोफोर रुवानिफोराबो फैयाखै गतिके आजिखालि स्पेशल टाइम दंखायो नालाय हाजिरा 8टा बाजियावसो फैगोन सिगां फैनाय नङा बेखायनो न'नि अन्था गायगासिनो दं उनाव देखायगोन रायजोफोर नायबाय था